नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोफोर जों टिपकाइखौ गारबाय लाबाय रोनि खाथा मा गामि होनदों बेखौ आयं मा पुपसालबारि ए मोनफैलायबाय जोङो 2:30 जाबाय मोनफैनायावनो ओमफ्राय दा थांलायनोसै जोङो बबिता एक्ट्रेस हान्थु लोगोफोरनि एक्ट्रेस फैदों आरोना जों थानायनि खाथियावनो बिसोर आलासि दं ओमफ्राय जोंना ओंखाम संदों जुरि जायगा आमपुलि दीदी जायगा और भैया जायगा और मैं थांलायनोसै जों ओंखाम जानो ना न'आव थाबाथ' आलासि जानो मोना ना बेयाव माने सानथामाव सिनायलाय लोगो आरो आलासि आयौ मेरला जाबाय जों नेक्स्ट स्टाफआव ओंखाम जानायानो जाया आरोना दिनै फार्स्ट डेसोमोन थेवबाबो आलासि जानोसै जोङो थांनोसै जों मोनालायबाय मोनथ'वाखैमोन नालाय थाङाखैमोन कौन है हेल' गोबाव जाबायमोन ना लोगो मोननाया प्रेक्टिसाव लोगो मोननायानो दिनैसो लोगो मोनबाय बिसिनाव ओंखाम जाना फैदों आरो इसानाव नङा माने आलासिनाव बिसिनि आलासिनाव सामु ओमफ्राय मैसो बेदर भाजा लोगोफोर बिदिनो मैयायै जायै लोङै स्टक खालामबाय फार्स्ट नाइटआ जोब्बाय दिनै बेयाव रोनि खाथियाव सेकेन्ड नाइट आरोना ओमफ्राय ओंखाम जानाय इनभाइटआनो खाब्रै गाहाम आरोना सासे मानसियानो खनब्रै गाहाम ओंखाम जानो हानो थ' थांनाय बोसोर सिफुं दामोमोन आरोना जोंनाव बेनि बिनानाव दं बे आंखौ लांनो फैगासिनो दं थांनोसै आरो बेजों बिसिनाव हाबहैनोसै ओमफ्राय मोसाग्रा गथ'नियाबो बे गामियावनो आरो आं जेराव थांगोन बिसिनावबो दसे हाबहैनोसै आरोना बाजार दंनो दिनै सान्तिपुर बाजार दसे बेरायहैनोसै आरोना लोगोफोर सान्तिपुर बाजार बेरायदों बाजार सान्तिपुर बाजार जों मैगं बायगासिनो दं एम्फौ लाथा लाबाय मैसो बेदर लाबाय जानोसै बाजाराव चिकेन चाव आगै जुरिया बेसेरा गरमा गरम कफि बेनिफ्राय आगैयानो ड्रेस गिफ्ट खालामबाय आरोना बेखौ बिराद मोजां मोनदां किउटनो बेदर गोदाग्राया खनसे नायलाय खनसेल' नायलाय एलाय आंनो ड्रेस गिफ्ट खालामग्राया बेनिफ्राय गानस्लायबाय ओंखाम ओंख्रि मोनबाय आरोना जों दा थांसिगोन मोसाग्रा गथ'मोननाव ओंखामखौ जाथ'वाखै दा जानोसै थ' थांसै बिसिनाव फैदों जों मोसाग्रा बेनाव आलासियानो जि बुरजाखा आलासि जाग्राफ्रा मा मा जानो नागिरखो नोंसोरो नोंसिनाबो मैसो बेदरबालाय मैसो बेदर आलु मैयाबो जाबाय जों बबितानि आलासिनाव मैसो बेदर अनलाजों ओमफ्राय दा बिसोरनाबो मैसो बेदर दं आरो नै आगैमोनाबो मैसो बेदर आइयाव जानायानो जानाय खावलाय ओंखारलायनांगोन सानसे लाहा मैसो बेदर एवना होदों जोंनो साबित्रि लाहानि मैसो बेदर एवनाय
साबित्रि मोसाग्रा लारा जानानै आरो जाबावनोसैसो अख्रा जानाय नालाय बिसोरनाव एसे जाबाय आरोना ओमफ्राय दा मोनाखाबाय एसे जाना होनानै डाइरेक्ट श' खालामनोसै मोजां मोनो बेखौ लाबोजोबनो रोंदों आरोना बेयो मैसो बेदर एम्फौ लाफा अमा जानायानो जानाय